सोर सोर मानसियालाय बहा बोरो मानसियालाय मेगन खाना जाबाय नामा मुदलि साला सरि सना आं नोंखौ बावना अ सरि माबा आं नोंखौ हायथा हि मायबासो बुंफ्लांबाय थायो सरि सना माने आं नोंखौ गाहाय मानसिना बावबाय थायो I am sorry सना प्लिज I am sorry नेक्स्ट टाइमनिफ्राय बिब्दि गोरोन्थि जाला नों खालि थगायबाय थायो दे थगायला सना थगायला नेक्स्ट टाइमनिफ्राय बिब्दि गोरोन्थि जाला प्लिज फाग्लिया आं दसे दुखु जाबानो सहायनो हाया नंमारगौ ना सना सना बेथ नंमारगौ सना नोंनि गुस्थियाव प्लास्टिक बायदि केख्रे खुरा गाबदों सना आंबो नोंनिखौ बेबायदिनो सेम मोनदों हा Tarmane case to no again. Ma belai, mata sanaibu gusti gelau kala mordengलै. माबा रिहार्सल खालामदोंमोनलै आबौ सामु सोबख'नायनि औ आबौ रिहार्सल खालामदों माने जोंहा दिनै साम' मैगं संदोंना बिनिखायनो मेगनफ्रा पावार बारायबायगोन खोमा होनना जानो थाखाय रिहार्सल खालामदों हा सिनिखौ संख्रि होनना थगायदों बेटाफोर yes राइट आबौ थगायदों सुवादफोर माथो रिहार्सल खालामनायालाय नोंसोर सानैनियासो गुस्थिजों गुस्थि सिथाबलायसिगौमोनलै सुम्बुक बायदि नङा आबौ नङा नङासो जागोन सुवादफोर दे हा बहादो थांनाय आबौ नुवाखै बेखौ नोंसोर दानि सौख्लायनाया लाजिदों दासो बिमानि गाइखेरखौ गाराखै खुदुमलायनो फैदों बेखौनो लायनो थांदोंमोन आं जोंहाबो दिनै साम' मैगं संदों लाजिदों टेप्राफ्रानो लुवारासो बेनिख्रुइ गोजौसिन जासिगोन बरिया बुजा जाखा मेगन पावार बारायनायनि आबौ होनब्ला आंबो नोंजों बाहाय साम' सोबख'नायनि रिहार्सल खालामनोसै दे दायो बारा जानो हानाय बायदि सुवादफोर शाला फुदुंलायनो फैदों बेखौनो माबा साम' सोबख'नायनि रिहार्सलनो आं माबा बेंग्रा नामा ललिपप चकलेटखौ सेन्टार फ्रेश होनब्लानो मानिनो शाला आं मोदायखौ गिया सबे करे बिया सिनाय मोनाखै आंखौ आंनि मुङानो जाबाय लगाय दिया
नांगौ आंनो मा हिनजाव नांगौ आंनो मा आज्रा बिज्रा हिनजाव नांगौ जाखो नोंलाय आज्रा बिज्रा नङालै जाम्बि समायना हिनजाव नांगौ आंनो लाजियाखै दानो हिनजाव नांगौ होननो लासिं सिंनो दानो हिनजाव लानो बैसो जादों नोंहा मा लाजिनांगौ आरो मा बैसो जायाखै बिलाय लाबोना फैसन क्रिकेट टिम बानायनो हागोन ना नायनि आंबो सि लाजिनोबो रोङा खोमा लाजिया आंनो हिनजाव नांथारगौ ओइ बुरै माबार लाबोना होफैनबा होफै नङाब्ला आंहा मेगन खेबखानाय दं बैखौनो लाबोगोन आं बैखौनो हालाय आं बेखौ मोजां मोननायसो दंबावनो बुरै हासिबा बुरै बेखौ बुरै र' हिनजाव लाबोना माखौ जाहोनो नागिरदों सैमा माखौ जाहोनो बाथ्राखौ सुर बानायना रोजाबब्ला जायो गान मोजां खामानि मावब्ला मोनो मान हिनजावखौ आं जाहोगोन कन्ट्रलनि परिमल धान बुजिबाय बिमा बुरै बे नोंनि बाथ्रा बुंनायजोंल' जाया संसारा मालाखौ बानायो गानहोनो नों रोंगौल'सो खिफिनो खिबौ दं नोंहा परिमल माइरं बायना जाहोनो आंलाय मानो जाहोनांगौ नोंसोरलाय बहा थैदों नोंसोर जाहोनो हाया नामा जोंखौ सि लाजिया साला सैमा फिसा सोंलाय माखौ सोंनो सैमा जेरै सोंगोन नोंबो सों मानो आं जुदि सैमानि फिसाब्ला आंनि बिमायाथ' नोंसो होनब्ला नोंबो सैमा बिमा हे सर जाला बे मोसौजों नोंनि ब्रेनावलाय मोसौ खिसो दं नामा आया दासो गावआनो सैमानि फिसा होनखांबाय बेयावलाय आंनि ब्रेनालाय बहानि मोसौ खि थानो सैमानिसो थागोन रुको बुरोहाय बुरो बेखौ आइ दै आगो मागो आइ दै आंनो हिनजाव नांथारगौ साला सैमा हिनजाव नांगौ नोंनो खिनानै खिबुखौनो सिन रोङाखै हिनजाव नांगौ नोंनो बोरोहाय सना बहा दं नों दे नै आं थांगासिनो डार्लिंग जानु नों मोनफैबाय आं नङा आंनि आत्मायासो मोनफैदों गाजि जानु नोंखौ दिनै जा किउट प्लास बिउटिफुल नुखादों दिनै मा बर'लेण्ड प्लास असमियालेण्ड क्रिम लागायना फैदों आंखौ मा होमब्ला गुबुन खालि समायना नुवा नामा नुयो जानु मानो नुवा जानो नोंनि सेबां समायना मेगन सिल्की सिल्की खानाय गावदां खाफाल सिमेन्टजों धालायनाय बायदि मोखां रावनावबो गैया नों मिन्थिगौ ना आं सानो जे
नोंखौ इसोरा बोसोरनै आधा सुति लानानैसो आरामनो बानायना हरदों थेंक यू सना You are most welcome, Janu. फै सानैबो जिरायनोसै जोंहा औ जिराय गोरबो खरनायाव मा दं नेंग्रजिया दं हो सोर बिमा बिफानि गेन्द्रा गेन्द्रि गथ' बिसोरलाय हारे बेथ' बै टेप्रानिसो मोजां मोननाय आरो सेंग्रायाबोथ' टेप्रा नङा माथो सोरबा बेलेगसो माने दाउ बेदरनि सायाव अमा बेदर र' नायनि जानु नोंना गुस्थिया प्लास्टिकनि नामा माथो प्लास्टिक बायदि गाबसो गारदों आरो लोगोसे माबा नोंना गुस्थिया आलु गोथां मोनामसो गारदों आंबो बेबायदिनो सेम मोनथारदों सना जाबाय गैलाहाय दिनै बिथिनिबो बे सथ्रा बोरायासो नुफैबाय थायो साला गैलाहाय माबै दिनैबो साम' संनायनि प्रेक्टिस खालामदों गैमालाहाय बिथिनिबो नङा आबौ जों दिनै ओरैनो मुसुरनाय प्रेक्टिससो खालामदों थगायदों माथो मुसुरनायालाय जेबो मुसुरनाय बायदि आवसानो फैयाखै बे बोराया हारामुरा सावसुनासो गारथारगोन नामाहाय खुदुंलायनो नागिरनाय बायदिसो नुथारदों आं नङा आबौ जों सयथिनिबो मुसुरनाय प्रेक्टिससो खालामारदोंमोन होमब्ला मैया गुबुन सासे सेंग्राजों साम' संनाय प्रेक्टिस आरो दिनै गुबुन सासे सेंग्राजों मुसुरनाय प्रेक्टिस खालामदों मा बुंदों बे जानु मा गुबुन सासे सेंग्रा मा साम' सोबनाय मा प्रेक्टिस आं बेफोरखौ जेबो बुजिदोंसै गैला बमे बेरफुमारबाय अरा नांबाय र' आं बुंगोन सना सिखोरा जांगिया बायबाय आंहा आइ दै नों आं बोराय मानसिखौ जोदों बिपद फैगोन नङा बिपद फैगोन खारदो सना खारदो सना मा साम' सोबनाय मा प्रेक्टिस बेयो मा बुंबाय दं आरो जों मानो खारबाय थादों जेबो नङा सना बियो फाग्ला बोरायसो जाला माला बोखैसोगारो आरो जों दसे बेयाव थाबानाय मोनब्ला बियो जोंखौ हरसिगौमोनसो बिब्दिसो औ थु खारदो आयौ फाग्ला बोराया होसोबोदों खारदो उन्थिनाय नांला सना खारदो थिङाव अन्थाइजों खबिब्ला गाबो थां गान्जारुफोरा सोबो भां दिनैनो दाउखे सिलेंनि समाय लाबाय जे नोंखौबो हाखर गोथौसो खोख्लैना गारगोन